हेलौ लोगोफोर, जोङो दा मोनसे जोबोद मोजां हटेलाव हाबगासिनो दं, जाय हटेलनि नामानो जाहैबाय हिमालया हटेल। बेयो दङ बङाइगाव साफागुरियाव। दा नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला, भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिंब्ला नायलांबाय थादो। नोंथांमोननि गेजेराव आङो बे सिङाव मा मा दङ बेखौ देखायलांनो नाजागोन। दा बेयाव जोङो रेस्टुरेन्टाव थांगासिनो दङ, रेस्टुरेन्टाव हाबगोन जोङो। दा बे रेस्टुरेन्टाव जोङो हाबनायनि खार'नानो जाहैबाय, जोङो मोनसे बुस्थु लायनो नागिरदों बेयाव, जायखौ जोङो अक्ट'पास होननानै बुंनाय जायो। दा अक्ट'पासखौ जों जानो बेयाव अर्डार होदों, दा बेखौ जों लायनो थांगासिनो दङ। दा नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ इन्टारेस्टिं दंब्ला नायलांबाय थादो। थुदो लोगोफोर। हिमालया हटेलाव फैनानै माबायदि मोनखो नोंथां? बिदिनोसै, अक्ट'पास जानो नागिरदों जों। बिथांमोना माने मा जानो नागिरदों? अक्ट'पास। अक्ट'पास, अक्ट'पास ना अक्ट'पास? माने बर'आव एसे टेनसन खालामदों। अक्ट'पास, अक्ट'सखौ जालांसै नामा? हा, नोंथाङालाय माबायदि मोनखो बेयाव फैनानै, हिमालया हटेलाव फैनानै? गोजोननाय मोनदों आरो अक्ट'पास जानो नागिरदों। दा अक्ट'पास ना टेस्ट जानो नागिरदों? बिथांमोनहा बेयाव जिरायनानै फटक सुट लागासिनो दङ, केमेरा खेबगासिनो दङ। दा नायदों बिथांमोनखौ माबायदि सुट लागासिनो दङ। नोंथांमोननि गेजेराव आं देखायना होनि। बिथांमोनहा जोबोद इन्टारेस्टिं इन्जयै फटक सुट खालामगासिनो दङ। आङो दा नोंथांमोननि गेजेराव हिमालया हटेलनि रेस्टुरेन्टखौ देखायगोन। नोंथांमोनहा जुदि रेस्टुरेन्टखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो। दा नोंथांमोनहा जुदि माब्लाबाफोर फैयोबा नुनो मोनगोन। नोंथांमोनहा जायफोरा फैखांबाय, बिथांमोनहाथ' मिथिखाबाय जानांगौ। दा रेस्टुरेन्टआ दङ हिमालया हटेलनि फार्स्ट फ्ल'रावनो दङ। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो मोनसेनि उनाव मोनसे देखायलांबाय थानो नाजागोन। बेनि थाग्रा माखासे रुम्सफोरखौबो आं नोंथांमोननि गेजेराव देखायगोन। दानिया नायदो रेस्टुरेन्टखौ लोगोफोर नोंथांमोनहा। बेनो जाहैबाय रेस्टुरेन्ट, जोबोद मोजांखा, समायना रमायना। दा मोनासि जानायखाय मानसिफ्रा खम जाबाय। सानाव बेयाव बांसिन मानसि जायो, मोनासि जानायलाय बेयाव मानसिया खम जाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आङो बेनि थाग्रा रुमफोरखौ देखायनि। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा बेयो जाहैबाय लिफ्ट, बे जाहैबाय लिफ्ट। दा बेयाव जाहैबाय थाग्रा रुम दङ। नोंथांमोनहा जुदि माब्लाबाफोर बङाइगाव फैयोब्ला नोंथांमोनहा बेयाव हिमालया हटेलाव बेयाव थाफैनो हागोन, रुमफोराव थाफैनो हागोन। दा गोजौआव थांदिनि। गोजौआवबो बेबायदिनो एखे सेमैनो रुम दङ। दा नोंथांमोनहा जुदि फैयोब्ला थाफैनो हागोन, एभेलेबेल रुम दं बेयाव। दा बेखिनियानो भिडिअआ दिनैनिया। दा जोङो पार्सखौ लानानै थांनोसै। थांनानै जोङो मोनसे जोबोद मोजां धाबायाव जोङो बेखौ जोङो खुलिनानै जाहैनोसै। थुदो लोगोफोर, स्टार्ट खालामदिनि। बे धाबायाव जोङो जानो थाखाय हाबनाय जाबाय। दा खुलिनानै नायनोसै अक्ट'पासखौ। नोंथांमोनहाबो नायलांदो अक्ट'पासआ माबायदि। माथो बेदरसो, अक्ट'पास बेदरसो, फाग्लालै, माथो माबायानो गैयालाय। गोदाबायब्रा। गोदानायसो माथो। अक्ट'पास ने? सोर फोथायनांगौ जाखो अक्ट'पास होननानै बेखौ? अक्ट'पास बायदि नुवा नामा? नुनायाथ' नुयो, आथिं गोजा बे अक्ट'पासनि। आथिं गोजा? बोरै जानांगौलै बिदिबालाय? आंलाय गोथाङैनो बै माबा सानदों, लाथा लाथा उन्दुग्राया। ए, ओमफ्राय नै मा होनदोंमोनलाय इयो? नैबेयाव माबा अमा गोरान। अमा गोरान। अमा गोरान माने अमा बायदि मोनो बेखौ, माबा होनो, मा होनो? अमा बायदि मोनो, ओमफ्राय अमा बेदर ना मा होनो? खासेव, खासेव बेदर जाबाय।